खुलुमबाय आंनि भिडिअ आरोना दाख्लै सानैसो फंबाय बिनानाव मोना होनहरदों आरो आब' नोंखौ फुजा बर' एक्ट्रेस बायदि नुयो बेफोरबायदि होनहरदों आरोना ओमफ्राय सानै साथामसो होनहरदों आरो ओमफ्राय होननायालाय सोरबा सोरबा होनमारो आरोना बिदि फुजा बर'जों एखे नुयो नोंखौ होननानै आरो ओमफ्राय मिथिला एखे नंगौना नङा सबनि मेगना बेलेग बेलेग नालायथो गासिनाबो एखे जाया सोरबा सोरबा होनो आरो होननायालाय ओमफ्राय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना जे आंखौबो एक्ट्रेसफोर बायदि नुयो होननानै आरो स' गोजोननाय बावनाय थाबाय फंबाय बिनानावमोननिसिम जि मोजां मोन्दों आरोना आङो बे कमेन्ट्सफोरखौ नुनानै बाय बाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै पुजा बर' बड' एक्ट्रेस आरो लोगोसे जेनि वारि बिथांनि फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों बिथांमोन सानैनि नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आङो जोबोर मोनसे इम्परटेन्ट बाथ्रा बुंनो फैदों लोगोफोर नोंथांमोना थारैनो दिनैनि दिनाव पुजा बर' बड' एक्ट्रेस एबा अलंबार गयारिनि वाइफ नोंथांमोना बयबो सिनायखानांगोन होनबा बिथांमोननि जिहेथु नोंथांमोना भिडिअखौ डेलि नुखाबाय थायो नङा होनबा ओमफ्राय नोंथांमोना माने बिथांमोननि जिहेतु ब्लग्सफोर भिडिअसफोरखौ बयबो नायनानै मोजां मोनखायो दा बेनि गेजेराव बिथांमोननि आरो जिहेतु पुजा बर' मेन आरो पुजा बर' आरो जेनि वारि बिथांमोननि सायावसो आं फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों लोगोफोर बयनिख्रुइबो इम्परटेन्ट बाथ्रायानो जाहैबाय लोगोफोर गोबां मानसिफ्रानोथ' ओमफ्राय पुजा बर'खौ सिनायखायो होनबा ओमफ्राय जेनि वारिखौ गोबाङानो खम सिनायो दा बिथांमोननि गेजेराव माने मोनसे गोबाङानो मिसआन्डारस्टेन्डिं जानो हागौ नङा होनबा माने सेम टु सेम माने मोखां आरो जेनेबा ओमफ्राय गोबाङानो आंबो दिनै हरखाबै शक जादों आरो जेनि वारि फेसबुक आइडि दङ लोगोफोर ओमफ्राय बिथांनि गोबां भिडिअसफोर फट'फोर रिल्सफोर हगारो ओमफ्राय मोनसे बिथाङा क्लेरिफिकेसन भिडिअबो होदों जे बिथाङा माने गोबां मानसिफोरानो बिथांनि भिडिअखौ नायनानै माने पुजा बर'सो सानबाय थायोमोन नङा होनबा सेम टु सेम रायलायनाय आरो महरफोरा सेम नङा होनबा आंबो माने शक जादों मैया दाख्लै माने आङो पुजा बर'बायसो सानबाय थायोमोन खिन्थु बारा मोजाङै आं बिदि बिथांनि भिडिअफोरखौ नायाखैमोन आरो बे फट'फोरखौबो नुबाय थायोमोन नालाय पुजा बर'बायसोबो नुयोमोन पुजा बर'आनो मारनो मा बिदि सानदोंमोन आरो आं ओमफ्राय आं खिन्थु निमा बिना थायो माबाफोर बिदि जुदि भिडिअ बुंनायाव बा बिदि भिडिअ लाबोनायाव गोरोन्थि जादोंमोन निमा बिना थायो ओमफ्राय खिन्थु आं बेसो आरो जेनेबा आं डाउटखौ दिनैसो क्लियार मोनदों आरो जेनेबा भिडिअखौ नुनानै बिथाङानो माने जेनि वारि बिथाङा गावनो बुंना लादों गावबो बुंदों माने गोबां मानसिफ्रानो आंखौ पुजा बर'सो बुङो खिन्थु बिथाङा पुजा बर' नङा नङा होनबा बिदि माने मेन जेबो नङा आरो माने आं जास्ट लाबोबाय माने भिडिअखौ ओमफ्राय जोबोर समायना नुयो आरो बिथां सानैखौबो नोंथांमोनाबो सोर सोर बिदि कनफिउस जादों खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सननि गेजेरजों ओमफ्राय पुजा बर' आब'खौथ' बयबो मोजां मोननानै नुखायो माने समायना नङा होनबा आरो जोंहा अलंबार गयारि बर'नि बिथाङाबोथ' बिराद हेन्डसामखा नङा होनबा ओमफ्राय बिथांमोननि ब्लग्सफोर ओमफ्राय एलबामफोरसोथ' फैबाय थाखाय जों नुखाबाय थायो दैलि नङा होनबा दा नोंथांमोना माबायदि मोन्दों जेनुवारि ओमफ्राय आरो पुजा बर' सोर सासेखौ साबसिन नुयो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर थेंक इउ स' माच ओमफ्राय जेनुवारियाथ' आरो बिथाङा हाबा जाखानाय सासे गथ' दंखायो ओमफ्राय बुंहरबानो जाबाय जिखिया सोर सासेया बेस्ट नङा होनबा